गिबि गिबियावनो साफ्रोमबो बड'लेण्ड रादाब नायगिरि रायजो राजा आफामोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। लोगोसेयैनो थांनाय 14 थारिखआव फुंनि 9:30 आङो सयदुवार कलेजाव फिसाजोनि एडमिसननि थाखाय फार्स्ट सेमिस्टार BA नि एडमिसननि थाखाय आङो ओंखारलांदोंमोन। ओंखारलांनायनि बियो 1 घन्टासोनि उनावनो जोंनि खिथु थांनानै बियो गहपुर टाउनाव सोरबा सासे खोथा होखानाय दं खोमा बांगाल मानसिजों बियो हरखाब खारलांबाय होननानै माने आं मिथिनो हानाय जाबाय दायो रोखानो। ओमफ्राय दा आं सानो रानि बिमाया नैबे सानै गथ' दङ, सासेयाथ' BA फरायबाय, सासेयाबो फरायगासिनो दं क्लास 6आव, ओमफ्राय फरिखाबो जासिगोन दा बावैनो। जोबोर दुखुनांथाव आरोखि एफा गोबाव रायजो जानायनि उनाव मा गोसोखांखो आरो मा बुजिनानै मा सिन्था धारणाजों सासे बांगाल मानसिजों बेबायदि खारफालांखो आं बेखौ माने ओरैबायदि दुखु मोनबाय आरोखि। ओमफ्राय बुंनो थाङोब्ला आं जिउआव बेखौ जेबो दुखु होआखै, उन्दै बियो मोनजादों होनजायो आरोखि। आंनाव गासैबो जेबो अभाब गैया, बिनाय मानि मोनदों, उन्दै सोलिनानै जानो हादों आरोखि बियो। अब्लाबो बियो आंखौ मा दुखु मोननानै मा सिन्था धारणायाव दिनै आंखौ नागारनानै दिनै गथ' गथाय सानै एसे मोजां देरखाबाय, फरायदों, सासेया BA फार्स्ट सेमिस्टारनि एडमिसन आं लानो थांदों, मैया लानाबो होबाय। बेबायदि गथ'फोरखौ गारनानै बियो माने सासे बांगाल मानसिखौ मोजां मोननानै थांबाय आरोखि। दा आङो सानो सोरबाफोर जुदि बेखौ बबावबा नुबाय बायदोंब्ला अननानै आंनो नैबे नाम्बाराव खिथाहर 8761988957 बे कन्टेक्ट नाम्बाराव आंनो खिथाहर। आरो आं मा बुंनो आरोखि गोसोआव दुखु मोनदों, दुखु मोननानै आंनि खुगानिफ्राय मोजां बाथ्रा ओंखाराखै। आङो फंसे बाथ्रा बुंनो लुगैबावदोंमोन। अननानै नैबे बाथ्राखौ आं बुंनोसै, रानि बिमा नों हायोबा जेरावखि थाया मानो गोख्रै फैनाया मोजां। आं मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालाम हरनाया मोजां। आङो लायगोन नोंखौ जेरावखि थाया मानो, सिन्था खालामनाङा। नों गथ'फोरनि खोथाखौ सिन्था खालाम, इयुन संसारखौ सिन्था खालाम। गोसोनि लुबैनाय हास्थायनाय बेफोर दान्दिसेल', बे अरायनि थाखाय नङा, बेयो मालाबा जोबनानै थांगोन। अब्ला नोङो खेमे गोसोआव दुखु मोननानै सिन्था धारणाजों गबनांगोन। आं बिनिखायनो आं नोंखौ गुरै खावलायबाय, जोबथारनायाव अननानै फैगोन होननानै आं मिजिंथिबाय। आरो जोबथारनायाव आङो बड'लेण्ड रादाबनि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरग्रोनानै आंनि बुंनांगौखौ एसेयावनो फोजोबबाय आं। गोजोन्थों।